फोरनि गेजेराव गोदान फरायसा आफाद जोनोम जादों दा बेवहाय थोंजों बिटिआरनि आखाइ दं होननानै नोंथांमोनखौ एबसुनि दैदेनगिरि बिथांमोना नारसिननायखौ जों नुनो मोनदों मा बुंगोन बे समाव आं व्यक्तिगत भावे गोदान मोनसे जातीय संगठन खालामनायखौ आं व्यक्तिगत भावे आं सापर्ट गैया आरो माने सोरबा सापर्ट खालामदों खालामाखै आलदा खोथा आं व्यक्तिगत भावे आं सापर्ट खालामाखै आरो नाथाय मोनसे खोथा थिग जे जोंनि बर' फरायसा आफादा मोनसे जातीय संगठन फरायसा आफाद बे आफादा कुनु राजनैतिक दल संगठनफोरजों बारा सोमोन्दो लाखिनाङा जों मिथिगौ जे बिटिआर सुक्ति खालामदों आबसुआबो सिगनेटरिस दा जिहेतु आबसुआ सिगनेटरिसबाबो कुनु राजनैतिक संगठन नङा बे फरायसा आफादसो मोनसे समाव जातिनि समस्याखौ लानानै जातिनि नांगौफोरखौ लानानै आन्दोलन खालामदोंमोन आरो सुक्ति जाबाय सुक्ति जाखांनायनि उनाव मोनसे राजनैतिक हान्जाया दा बे सरकारखौ राजनैतिक क्षमताखौ लानानै सलायबाय आबसुआ एसे गोजानाव थानांसिगौ आरो दायो बे दफाफोरखौ जुदि जाफुंहोनोब्ला आबसुआ जुदि सरकारजों जुदि सोमोन्दो जुदि सरकारावनो जुदि हाबना थायोब्ला बिथांमोना बे समस्याफोरखौ समाधान खालामनो हानाय नङा बे जिथु दफा दोङो सुक्तिनि बे दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनो हानाय नङा गावसोरा बिसोरो बाहेरायाव थानांगौ बाहेरनिफ्राय बिथांमोना प्रेसार होनांगौ प्रेसार ग्रुप हिसाबै आबसुआ थानांगौ आरो थोंजोंहाय राजनीति हान्जायाव बिथांमोना हाबना थानो नाङा नङा मोनसे जातीय संगठननि माबाया थानाय नङा आरो माने राजनैतिक संगठन बायदिसो जाबाय दा जि खालामबाय थादों बिथांमोना जा दिपेन बर' बिथाङा इउपिपिएलजों सोमोन्दो लाखिना जिबायदि खामानि मावदों मोनसे राजनैतिक संगठन हिसाबैसो खामानि मावबाय थादों आरो जायनि खारनाव रायजो राजाफ्रा मोजां मोनाखै आरो बेखायनो नैबे गोदान छात्र संगठना जन्म जादों जुदि आबसुआ जुदि गोजानाव थानानै जुदि बिटिआर सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामथारनांगौ होननानै दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ होननानै जुदि बाहेरनिफ्राय जुदि बुंबाय थानायब्ला हयथ' दिनै गोदान संगठन जन्म जानाय नङामोन आरो बेखायनो आं खावलायगोन आरो माने आबसुआ दिनै राजनैतिक माबानिफ्राय गोजानाव थानांगौ प्रेसार ग्रुप हिसाबै थानांगौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ जिखिनि दफाफोर दोङो बेयावसो जुर होनांगौ आरो कुनु राजनैतिक संगठनजों नङा थाफानानै नङा गोजानाव थानांगोन आरो अबानिया हयथ' गुबुन संगठनबो जन्म जानाय नङा आरो दानि जे बिटिसि खुंथायनि जे प्रमद बर' आरो गोविन्द बिथांमोननि दैदेननाय सरकारखौ मा बुंगोन नोंथाङा मा बेसे जाफुंसारदों बिथांमोना सरकार सालायनायाव दा बेखौथ' गुबुन गुबुन समावबो जों बुंबाय एकदम टटेलि फेइलार जों बिटिसि सुक्ति खालामखांनायनि उनाव हाग्रामा महिलारि बिथाङा जि क्षमता बाहायबाय जिबायदि सलायबाय दिनै प्रमद बर' बिथाङा हायाखै इतिमध्ये 16टा डिपार्टमेन्ट बिथांमोना डिसिनो गथायबाय माने आसाम सरकारनो गथायफिनबाय थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि एपइन्टमेन्टखौ हाग्रामाया होदोंमोन बिटिसिआनो होदोंमोन दा बेफोरखौबो होनो हानायनि क्षमता बिथांमोना गैलिया दुखुनांथाव बाथ्रा आरो दाख्लि 10 तारिखआव जिथु एकर्ड दे जों पातिबाय बिपिएफ राजनिति हान्जायासो पातिबाय बिथांमोनाथ' एकर्ड देखौ बिटिसि एकर्ड देखौ खुङासै बिथांमोना बावगारना थांबाय दिनै जि चेयाराव बिथांमोना जिरायना दं बे जे बिटिसि सुक्तिनिफ्राय जादों बे जोंनि गुदि फाउन्डेसन बिटिसि सुक्तिया बिटिसि सुक्ति जानायखायसो दिनै बिटिआरआ जादों बिटिआरआ मा सुक्ति बिटिआरआसो मोनसे पिस एकर्डसो बाहाय मोनसे क्लज दङ जे बिटिएडिनि जायगायाव बिटिआर जानांगौ बाखिफोराथ' मोनसे डेभेलपमेन्टनि खोथासो पेकेजसो माखासेफोरा दा बे बिटिआर जिथु जानांगौ होनना बुंदों बेखौथ' पार्लियामेन्टआव एमेन्डमेन्ट खालामनांगोन पार्लियामेन्टआव एमेन्डमेन्ट खालामाखै जोंनि आसामनि जिथु महामान्य दा गभर्नर बिथाङा मोनसे अर्डिनेन्स जारि खालामदों नटिफिकेसन होदों बे नटिफिकेसना अर्डिनेन्सब्ला बे मात्र 6 माहल' भेलिडिटि थागोन हांबिधानिक जिथु मर्यादा हांबिधानिक जिथु भेलिडिटि बिटिआर सुक्तियाव गैया दाबो बे बिटिएडिनिफ्राय जुदि बिटिआर खालामनोबो संबिधानाव एमेन्डमेन्ट खालामनांगोन खारन बिटिसि सुक्तिया भारतबर्षनि लकसभा रायजोसभायाव पास जानाय आसाम एसेम्ब्लियाव पास जानाय मोनसे बिल बेखौ सासे गभर्नरा मोनसे नटिफिकेसन होबानो बे जोबा बियो गामि दानख'नायनि खोथा बुंदों गामि दानख'नो हाया बिथांमोना गामि सोस'नो होनना बुंदों गामि सोस'नो हाया मानो होनब्ला एकदम हांबिधानिक भाबे बिटिसि सुक्ति जानायमोन बिटिआर सुक्तिया जायाखै दा बेखौ बिथांमोना बेखौ बावदों आरो माने बावदों ना मिथियाखै आं मिथिया खिन्थु जोंहा मुल फाउन्डेसनानो जाबाय बिटिसि सुक्तिसो बिटिसि सुक्तिनिफ्रायसो दा बिटिआर जादों बिटिआरआ कुनु हांबिधानिक भेलिडिटि गैया दा बेखायनो जुदि बे आसोल फाउन्डेसनखौ जों जुदि लायाबाला हयथ' सानसे समाव ओरैबायदि जागोन राजनैतिक भाबे ओमफ्राय बे बिटिआरआ जेबो संबिधानिक जिथु भेलिडिटि गैया बेयावलाय मा जानो ओनसोलायनानै बेखायनो बिटिसि सुक्तिखौ आं खावलायगोन आरो बयबो बिटिसि सुक्तिखौ गुरुत्व होनांगौ मानो बेनो गुदि बिनिफ्रायसो आरम्भ जोंहा बिनिफ्रायसो बिटिआर जादों आरो बेखायसो प्रमद बर'आ दिनै सिफ जानो हादों आरो माने बिटिआर सुक्तिनि थाखाय बिथाङा जायाखै आरो दिनै
बिथांमोना इलेक्सन पार्टिबाय बिटिआर इलेक्सन नङा बियो बिटिसि इलेक्सनसो बिटिआर सुक्ति मथे 60टा जानांगौ 60टा जानोबाबो पार्लियामेन्टआव बिल एमेन्डमेन्ट खालामनांगोन बिल लाबोनांगोन बिटिसि सुक्तिखौ स्क्रेप खालामनांगोन अब्लासो 60टा खालामनो हागोन नङाबा खालामनो हाया जिहेतु बिटिसि सुक्ति आधाराव इलेक्सन जाबाय 40टा समस्तिखौ लानानै गतिके बे बिटिसि गभर्नमेन्टसो आरो माने एरियासो बिटिआर जानो हागौ बेबो सांबिधानिक भाबे बुंनो हाया बेखौबो नैबायदि खोथा आरो माने बिटिआर सुक्ति खालामनाय समाव जि समाव सुक्तिखौ खालामदों बे समाव नोंथाङाबो सासे आसामनिनो मन्त्रि हिसाबै नोंथाङा बेयाव साखि महरै दङमोन दङ ना जों रावबो सानाखैमोन मा क्लस दङ जों मिथियाखै आंबो थांदों सुक्ति खालामनाय समावबो आं दङ खिन्थु सुक्ति खालामखांनायनि उनाव जिहेतु बिथांमोना सरकारजों थाफाबाय बिथांमोना सरकारखौ प्रेसार होनांगौमोन आरो माने एनडिए गभर्नमेन्टखौ प्रेसार होनांगौमोन जे जों सुक्ति खालामबाय बेखौ पार्लियामेन्टआव एमेन्डमेन्ट खालामनांगौ अब्लासो सांबिधानिक भाबै माबा जागौमोन ना नङाथ' जायाखै दा बिथांमोना बेखौनो खालामनो हायाखै आरो माने जिहेतु साखि हिसाबै नोंथाङाबो दंमोन बेयाव बिटिआर सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनायाव नोंथांमोननिबो दायथ' दं होनना नोंथांमोना सानो ना जोंथ' जिहेतु सरकाराव जोंथ' बुंबाय थादों खालामनांगौ इमप्लिमेन्टखौ पार्लियामेन्टआव बिलखौ पास खालामनांगौ मानो खालामनो हायाखै जोंथ' बेखौ लुबैदों जोंथ' नाखामाखै आंथ' बेक्तिगत भाबै बिटिआर सुक्तिखौ आं मालाबा नाखामाखै खिन्थु माखासे दफाफोर दङ जिखौ जों एक्सेप्ट खालामनो हाया जिखौ जोङो जोंनि मानसिफोरा एक्सेप्ट खालामनो हाया आरो खारन बै दफाफोरखौथ' जों नुवाखैमोन ना जायफोरा सुक्तिकारि बिथांमोनासो मोजां नायनांगौमोन मा दं मा होनो नागिरदों जोंनो नैबायदि खोथा आरो